যতन खुलुमखा তিনি কাইসা বিশেষকে কাজে ককচারমং প্রেস রিলিজ মাখলাইকা जों যত সাইমানো চিনি তাকক কনুই বাংলাদেশ রমজাবি তংখা আবো আন এলাকানি ক্লাইও আশ্রমবাড়ি এলাকানি বড় থাংনাই 27 ফেব্রুয়ারি 2021 বড় রমজাগো বড় ডিটেইল আং খবর নাখা বড় কেস নাম্বার अंखाय 45 केस नम्बर अब श्रीमंगल PS आंदर क्लाइयो मौलवी बाजार डिस्ट्रिक्ट आं आरनी MP बाय आं डाइरेक्ट कक सलाइखा MP बो मंखाय अब्दुल रहित आरनी लोकल MP मौलवी बाजारनि बांग्लादेश ते आं लेटेस्ट खबर नाखा चिनि ताखु गनै थांनाय 27 तारिख फेब्रुवारि रमजागमानि चिनि बरं गोनां राजीव देबबर्मा लेट सुरेश देबबर्मा तेखरक्सा गुरुपद देबबर्मा लेट जोगेश देबबर्मा बरक पारा विद्याबिल चम्पाहावार PS खोवाई डिस्ट्रिक्ट बर आने एलाकानि बरक लायो बर आरो वाइसा वाइनिया आगे थांगो बरक बरनि डिटेल डकुमेन्ट बरक बर्डार गान्दार दंगो आं बरक पारा थांखा बरक बरनि आधार कार्ड भटार कार्ड फुनुगै बरक थांगै आरो नि बागानाव थांलायो आरो बर्डार एरिया गो काइसे बागान दंगो चिनि बरक नि स्पेशली आरो लेबु आरो बागान दं आरो बरक थांलायो माजे माजे आजरागो बरन हठात खलायै बांग्लादेशनि पुलिस फैयै बिरियारक मरमजां थांखा किन्तु फियाबरक पुलिस माने BSF नाव साइड थांमानि बरक गेटि पारगि थांगो किन्तु फियाबा हठात फैबरक बरन बांग्लादेश राव नि बिरियार बरन रमजां थांखा बरनि दुसिंका बनंखा बर पासपोर्ट सारात लां थांखा बरक किन्तु माहाय बर्डार गान्दारो जोंबो साइबानो चिनि आधार कार्ड रक जों फुनुगै बा आई कार्ड फुनुगै BSF रक लाइर हौ जों एक दुंगा तबर जों फाइ पायो ओमायखे आरो प्रेक्टिस रही दं माने किन्तु आ दिन बरक बलाय दुर्भाग्य बरन हरात थैबरक फाइ रमजां थांखा बर कुनु दुस्कुरै बरन हरात थैबरक फाइ रमजां थांखा बर कुनु दुस्कुरै बर कुनु सिकाव गिया दागाय दिया बर बरक गाहाम जों तो साइमानो फियाबा अब कान्ट्रि टु कान्ट्रि उमनि बागै बरन केस बरक रिलिखा बरक बिना पासपोर्टै बरक फाइमानि बागै बरनो एरेस्ट लाइका जों अनेक चेष्टा खालायखा उसोंगो आं खबर माखा जे बरक रिलिज संखा ताक बर रिलिज जेल हयतो बर रिलिज खालायजागै ताक बरक थानाव चबि तंजागौ इनके मतो कान्ट्रि टु कान्ट्रि डिफार दं माने आं दिल्ली कक साहका ते बर लोकल MP बाय सालायखा आबो जों जाक सामं तांनि दंगो दिनै राजीव बाय गुरुपद बर यकफानो बरनो तब रिपार्टेशन तय फैनो बागै तब अब कान्ट्रि टु कान्ट्रि बा अब जों दिल्ली कक साइ दंगो आंने चिठी सुइखा ते चिनि मुख्यमंत्री चिनि बिप्लब देब बनबो आं साका बनबो चिठिखा आं जाते बरनो इंडियन एम्बासी ते नि बांग्लादेश एम्बासी दिल्ली गो दंगो बरबो सालायै बरनो जों फिरावनो हानाय बर यकफानो बरनो तब बर रहजायखौ बरक आरो श्रीनगर पुलिस स्टेशन बर तब पुलिस नि यागो बरक गचाय दं आबनो जों चेष्टा खाय दंगो दरकाना हांख्लाय आं जेफोन थांनाय आं वानसक दंगो फियाबा आं बनो कयो सिनि बरक गोबांमा बर्डार एरिया गो बर हाके थां फायंलाय दंलायो फियाबा जों वाइसो दुर्भाग्य चिनि आरनि बांग्लादेश बिडिआर रमैतलां थांगो फियाबा बर कुनु बुतक खायजा गैया आं खोनाखा आं आरनि लोकल MP चिनि बरं मोनां अब्दुल रहित बरं सोंखा बर कुनु टर्चार खायजा गैया फियाबा आइन मते ल अफ द लैंड बरन बांग्लादेश मते बरनो ताबो पुलिसो बरनो नाय दं बर कुनु एरेसिया बर पुलिस थानाबो बर माटं इनका अब तबनि बागै प्रोसिडिउर चलै दं आइन कानुन मेंटेन खालायो सब किछु नियम कानुन
palai जों बरनो तबरान बां चेष्टा खाइदों अब आं खागाव तिरिचिन बरक दक माहाय गोबां मा बदार एरियागो माहाय गथनांगो किन्तु जों सतर्क मांनाय जाहाथे जों माहाय जाहाथे भबिष्यत निया जात जों अमन मानायनाय जोंनि राजीव देवर्मा ते गुरुब देवर्मा बरक जराइखो बरक गोबां मा बरनि बसाबुति दंगो बरक बले बिरमान माइ दंखा आं खबर नाय दं बरनि बागै के आं खागाव ते एक दुइ सप्ताह बिसिङावनो जों बरनो तिप्राव फिरक तबनाय जोंनि भारताव जों फिरक तबनाय अबनो तिनि आं मास खालायो जों डिटेल बरि रिपर्ट आं नाखा ते बरनि गोबां चेष्टा खाइदों अब आं खागाव तिरिचिन बरक दक माहाय गोबां मा बदार एरियागो माहाय गथनांगो किन्तु जों सतर्क मांनाय जाहाथे जों माहाय जाहाथे भबिष्यत निया जात जों अमन मानायनाय जोंनि राजीव देवर्मा ते गुरुब देवर्मा बरक जराइखो बरक गोबां मा बरनि बसाबुति दंगो बरक बले बिरमान माइ दंखा आं खबर नाय दं बरनि बागै के आं खागाव ते एक दुइ सप्ताह बिसिङावनो जों बरनो तिप्राव फिरक तबनाय जोंनि भारताव जों फिरक तबनाय अबनो तिनि आं मास खालायो जों डिटेल बरि रिपर्ट आं नाखा ते बरनि केस नाम्बार आं नाखा ओमफ्राय आंनि खरसा बन्धु दंगो बांलादेश बनो आं अबतुइ जगाजग खाइ दंगो बनो आनो निनि आरो एमपि नि फन नाम्बार एमपि नि एड्रेस ते आं खानाखा दिनै आब्दुल रहित बेलाय पावरफुल एमपि ते बो पार्लियामेन्ट नि आरो बांलादेश पार्लियामेन्ट नि बो चिफ उइफ आबो हिमां खानाखा अब आं खागाव बरक दायथिनि यगनाय जत्तनो आं कइनाय जाहाथे बरन बागै जों सुरिलायनाय ते जे मानसाक जों बरन फेमिलि न जों साहाय्य खालायनाय हामबाय Tamosakha borok ni nogo jora go samongkhani kwrwi mabai ajimurok ni kisa problem dongna bai haste habang kisa choba suru dama hajo आं खागाव आं बरनो साहका जे निरक नांहांखै लुनटन बागै एप्लाइ खालायदि आं बरनो साहनाय ते आंनि बरनो बिसिंतै आं बरनो खबर हरनाय बरक फायखांखाय बरनो जों जे मानसाक जों जोंनि सरकारनि साहाय्य हयते आं रिनामां चेष्टा खाइ दंगो इनके बरनो खुंदाव बहायनो जोंनि लकालनि हयते थाङै नायैखा इनके बर असुक असुबिदा गैया बरक असुक आं नाय माने असुक गरिब अंश गैया आफानो जों बरक जे बरक दाव गोदोगमा मास बरक एबसेन्ट दंमानि बागै अबयस्य परिबाराव किसा कस्त दंखाना इनके बरक फायखांख्लाय आं सालायनाय जे मानसिया बरनो बाहायख्लाय जों सरकारनि तरफ थेखे आंनि डिपार्टमेन्टनि तरफ थेखे बरन चुवामा आं नायनाय